स' लोगोफोर दाउखियाव थांनायदोंमोन दाउखियाव ओमफ्राय लामाया दिनै लेन्डस्लाइड जानानै बन्द' आरोना नै दा फाहामगासिनो ओमफ्राय नै हाब्रुहायनो ओरै लेन्डस्लाइड आरोना गाइस थैबायलै ओमफ्राय नै नायना दंफायो बिसोरनि पुलिसआ मा खालामबावगोन दा र' मा जागोन दा आयौ लेन्डस्लाइडनो नुगोन नुला दाउखि जोंलाय दाउखि नुनाया आखाथानसै ब्र' लोगोफोर आखाथानसै दाउखि नुनाया उपाय गैया अखा बोथोराव फैबाय नालाय दा नै लेन्डस्लाइडआनो जाबाय थादोंनो लेन्डस्लाइड बा खाथ्रानाक ना सोरनि खाफालाव सोर मा दं फाथां मोना नामफोराव जै फैबाय फबलाबाय थैखाबाय बेखायनो इसोरखौ लानानै फैबाय आरो जोंबो लोगो गाइस नै थैबायलै स' लोगोफोर दाउखिया केन्सेल जाखाबाय आरोना नोंथांमोननि गेजेराव आं देखायनो हायासै स' लोगोफोर नै जाम जाना दंखायो नै थांजोब्बाय गिदिं गिदिं उफाय गैला लोगोफोर दे लोगोफोर जेबो नङा नेक्स्टआव फैबावगोन बरिया देखायबावगोन आं एबार ना दा नै अखा बोथोराव फैफ्लांबाय ना लोगोफोर अके लोगोफोर दाउखिया थांनो हायासै दे लोगोफोर ना नेक्स्ट भिडिअ नायफैलायदो आरो अके दोनथ'बाय आं दै